BTR. BTR BTR. Welcome BTR. BTR BTR. जै बर' हारिनि। जै। जै बर' हारिनि। जै बर' हारिनि। मैया जि माने आसाम सरकारा जे गफुर आरो गफुर एबा बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला जि बिटिआरआव हाबनांगौनि थाखाय जि केबिनेट डिसिसन लानानै 41था गामिखौ बिटिआरआव सोसननायनि जि मोनसे अनुमति होबाय, गनायथि होबाय, बेखौ लानानै जोङो गिबियाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों गिबियाव साबायखरखौ जासिगोरो आरो बेजों लोगोसेनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे कमिसननि मेम्बार खोरोमदाव औवारि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारमोननिसिम गिबियाव आङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोना जे जोंखौ बिटिआरआव जे हाबहोनायनि जि नांथाब नाजानानै हाबहोनो हाबाय, आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामनानै आगानसे जे दावगाहोनो हाबाय, बिनि थाखाय आङो साबायखर जासिदों। आरो बेजों लोगोसे आं खावलायनोबो सानदों जे थांनाय जि जानुवारि दाननि 26 जि रिपाब्लिक डे, बेयाव चिफ मिनिस्टारा गावनि खुगाजों 60था गामि घसना खालामदोंमोन। नाथाय बेयाव एसे टेकनिकेलि माखासे उसुबिदा थानायनि थाखाय हयथ' मैयानि दिनाव केबिनेट डिसिसनाव 40था गामिया फैदों। आरो जों नुदों केबिनेटनि जि माइनट्सआव जे 19था गामिखौ नैबे साननैसोनि गेजेराव जे मोनसे पेज बिथांमोना होगोन। आरो बिनि उनाव जि माखासे गोबां ओनसोल जिहेथु जोंहा हाबबावनांगौ दङ, दा बे हाबबावनांगौ खामानिखौ जोङो खावलायगोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोना थाबैनो 2024नि सिगां जे जि माखासे गामि फोसावनांगौ दंबावो, बेखौ थाबै जेन फोसावो, बेखौ आङो बिथांमोननिसिम आपिल खालामो। आरो बेजों लोगोसेनो आङो जोंनि गेजेराव दा बे 41था जि गामिनि लिस्ट ओंखारदों, बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां एसे गोनो गोथो, हयथ' माखासे मानसिफ्रा बिदि सोंलु हयथ' गोबांनाव फैदों, आंनावबो फैदों। बेनिखायनो आङो जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायगोन, जोङो जोंनि थांखिया बे जोंनि थांखिया गफुरसिम, सिमाया जोबथा गफुरसिम। बेनिखायनो मेक्सिमाम सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गेजेराव मेक्सिमाम गामि लिस्टखौ जोङो 22थासिमहालागै गफुरनिफ्राय ओंखारदों। मानोना जों बर्डारनि जि सिमा बे गामिफोरखौ बांसिन ओंखारदों। गेजेराव जि थाबोनाय गामि ओंखारनांगौ दङ, बियो निश्चितभाबै ओंखारगोन। मानोना कन्टिगिटिखौ मेइन्टेन्स खालामनांगौबा बैफोर गामिनि लिस्टखौ ओंखारनांगोन। बेनिखायनो आङो ओनसोलनि रायजो राजाखौबो खावलायदों, नैबे 41था ओंखारनाय लिस्टआनो बियो जोंनि जोबथा नङा। बेखौ फरजायखमै जिहेथु आसाम सरकारा मावगोन आरो जोंनिफ्रायबो बेखौ नारसिननाया थाबाय थागोन। बेनिखायनो बेबायदि जेन जोंनि गेजेराव बेबायदि जेबो भुल बुजाबुजि जाया, आं बेखौ नोंथांमोननि जि पर्टेल निउस मिडियानि गेजेरजों रायजो राजासिम खावलायहरो। गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नैबे पर्टेल निउसनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोंनि गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियावनो बराय थाग्रोबाय। थांनाय मैयानि दिनाव आसाम केबिनेटआ जाबादि फोसावदों, गासै गोदानै गं 41 गामिखौ बिटिआरआव सोसननाय, बेजों लोगोसेनो जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय 22था गामिखौ सोसननाय, बेयाव जोंनि गहपुर जिल्लानिफ्राय जोबोद बरायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसेनो आङो खावलायबावनो सानदों जे जोंनि थालांनाय गामिफोरा, जोंनि ओनसोलाव थालांनाय गामिफोराबो सिस्टेम बायदि फैनानै लासै लासैनो बे साननैसोनि गेजेराव जाहाथे गासिबो हाबलांजोबो। जोंनि बर' रायजोआ बर' हारिया बर' रायजो दाबिनानै बेसेबांबा सम गोबाव समनिफ्राय आन्दलन खालायबोना फैयै फैयै दिनै जोबनाय समाव जोङो एसेबाबो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो मानो होनब्ला जोंनि साननायानो जाफुंजोबाब्लाबो, आलादा रायजो जाफुंजोबाब्लाबो जोंनि साननाया एसे जाफुंनायखाय आङो नैबे बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो जोबोद गोजोननाय बावहरदों, जाहाथे फैगोन दिनफ्राव जोङो जोंनि गासैबो साननाया जाफुंजोबो। लोगोसेनो जोङो गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बाख्नायनांगोन, बरायनांगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा। जोंनि गहपुरसिम बिटिआरखौ फोलावनायाव गोबां मैखोमै नांथाब नाजानाय जोंनि साननायखौ जाफुंहोनायनि थाखाय लोगोसेनो बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि खस्थ' नाजानाय आरो बर' फरायसा आफादनि मैखोमै नाजानायाव जाहाथे जोंनि साननायफ्रा गहपुर हालामसिम जाफुंजोबगोन, बेखौ जों आसा खालायो। आरो बेखिनियावनो जोङो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ, आद्रा थाबोनाय खामानिखौ जों खौसे बर' हारिया ज' मावलांनानै जाहाथे जोंनि साननाय, जोंनि आसा जाबादि डिमान्ड, बेफोरा गासै उनाव फारि फारि जाफुंलांगोन, आं बेखौ आसा खालामनाय थाबाय। गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांसिम आङो बेखौनो गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय। गोजोन्थों।